खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोदान बोसोरनि सिगां मिरु सोरखारा आसामनो माखासे अनथोब हरदों। आसामनि सोरखारारि बन्द फारिलाइयाव आरोबाव मोनब्रै गोदान सान। बर' रेबग्रा जथुमा पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि बिसि रेणु ब्रह्मनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। 9 जानुवारिनि गेजेराव 15 निफ्राय 18 बोसोरनि फरायसाफोरनो कर'ना भेक्सिन होगोन। लखिमपुराव पुलिसनि एनकाउन्टार, 7 ड्राग्स पेडलार जखम। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोदान बोसोर 2022 नि सिगां मिरु सोरखारा आसामनि थाखाय माखासे अनथोब हरदों। आसामाव गिख्रंथाव दैबाना, गिदिं खननाय बार आरो हा गिसिगानायजों खहा जानायखौ सुफुंनायनि थाखाय मिरु सोरखारा नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्टनि फान्ड रिलिज खालामबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मिरु सोरखारा नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्टनि रां थुबिलनिफ्राय दैबाना, गिदिं खननाय बार आरो हा गिसिगानायजों खहा जानांनाय मोनद' रायजोफोरनि थाखाय 3,063 कौटि रांखौ दिहुननानै हरबाय। मिरु नखर मन्थ्रिनि दैदेननायाव दाजानाय गोजौ थाखोनि कमिटिया राङारि अनसुंथाइ हरनो गनायथि होनायनि उनावनो नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्टनि रां थुबिलनिफ्राय रां दिहुनना हरदों। बेनि बागै नखर मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला मिरु सोरखारा रिलिज खालामनाय 363 कौटि रांनि गेजेराव टटजों खहा जानांनाय गुजरातनि थाखाय 1,133.35 कौटि, झासजों खहा जानांनाय सोनाब बेंगलनि थाखाय 586.59 कौटि, दैबानाजों खहा जानांनाय आसामनि थाखाय 51.53 कौटि, बेबायदिनो कर्नाटकनि थाखाय 504.6 कौटि, मध्य प्रदेशनि थाखाय 500.50 कौटि आरो उत्तराखन्डनि थाखाय 187.8 कौटि रां मख'नो गोनांदि फारिलाइखौ नायोब्ला मिरु सोरखारा आसामनो खमसिन अनसुंथाइ हरदों। बबेखानि मिरु सोरखारा रिलिज खालामनाय अनथोबा NDRFनि सिङाव होनाय अनसुंथाइजों आलादा होननानैबो मिथिनो हादों। आसामनि सोरखारारि बन्दनि फारिलाइखौ फोसावबाय। आसामनि सोरखारारि बन्द फारिलाइयाव देग्लायनिफ्राय आरोबाव मोनब्रै गोदान सान हाबदेरबावबाय। आसामनि सोरखारनि बन्द फारिलाइयाव सरजाबफानाय खालारफोरानो जादों 20 जुन, 30 जुन, 10 जुलाइ आरो 13 जुलाइ। आसाम सोरखारनि सरासनस्रा बिफाना फोसावदों बे बिथोनखौ। मख'नो गोनांदि 20 जुलाइखालि कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सानखौ लोब्बा लाना सोरखारारि बन्द थागोन। बेबादिनो 30 जुलाइखालि हुल दिबस, 10 जुलाइखालि ईद उल जुहा आरो 13 जुलाइखालि नेपाली रावनि खन्थाइगिरि आचार्य जोनोम सानखौ लोब्बा लाना रायजो सोरखारा सोरखारारि बन्द सान महरै फोसावदों। मख'जानाय मोनब्रै गोदान सानाबो देग्लायनिफ्राय बोसोरफ्रोमबो सोरखारारि बन्द महरै फालिजागोन। बर' थुनलाइ आफादनि आगु आफादगिरि, भारतनि ब्रैथि देरसिन सिभिलियान बान्था पद्मश्री बान्था आरो साहित्य एकाडेमिनि रावस्लायनाय बान्था मोनगिरि मानगोनां डाक्टर कामेश्वर ब्रह्मनि आंगो बिसि रेणु बर'आ रुंसारि जानाय जाथायखौ बर' रेबग्रा जथुमा गोथौ दुखु मोननाय फोरमायनाय हरदों। बेजों लोगोसेनो रेणु ब्रह्मनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों होनना बर' रेबग्रा जथुमनिफ्राय इसोरनि खाथियाव आरज गाबहरदों। मख'नो गोनांदि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि रेणु ब्रह्मआ मैया बिस्थिबारखालि हरनि 11 रिंगायाव गसाइगाव सहराव थानाय नरेन्द्र नारायण बसुमतारी गोसोखां देहा फाहामसालियाव जोबथा हां नागारो। मिथिनो हानाय बादिब्ला डक्टर कामेश्वर ब्रह्मनि बिसि रेणु ब्रह्मआ गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजाना गसाइगावनि नरेन्द्र नारायण बसुमतारी गोसोखां देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बे खेबाव आसामाव सोरखारा फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनो कर'ना भेक्सिन होनो थि खालामदों। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै बोसोरनि जोबथि सानाव मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोसावदों दि फरायसालियाव फरायनाय 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसाफोरनो फैगौ 3 जानुवारिनिफ्राय कर'ना भेक्सिन होगोन आरो बे हाबाफारिखौ 9 जानुवारिनि गेजेराव फोजोबगोन। बेनिफ्राय बे रोखादि फैगौ 9 जानुवारिनि गेजेरावनो रायजोनि गासैबो फरायसालियाव फरायसाफोरनो कर'ना
भेक्सिन होनाय जागोन। मख'नो गोनांदि बे समाव हादराव कर'नानि थामथि दोहौजों लोगोसे अमिक्रननि गिख्रंथाव थासारि सोलिगासिनो दं। नाथाय आसामाव दासिमबो अमिक्रन गैया। अब्लाबो रायजो सोरखारा अमिक्रननि हेंथायै जुजिनो थाखाय गोख्रों राहा सोलिगासिनो दं। सावस्रि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बादिब्ला रायजोआव अमिक्रनजों जुजिनो थाखाय 9,000 बिसनाखौ सावस्रि बिफाना थियारि खालामबाय। बेजों लोगोसे 1,000 आइसिइउ बिसना, 26,000 अक्सिजेन गोनां बिसनाफोर थियारि दंखासै। बबेखानि फैबाय थानाय सप्तासेनि गेजेराव आरोबाव 25,000 बिसनाखौ अमिक्रननि थाखाय थियारि खालामखाना दोननाय जागोन होन्नानैबो सावस्रि मन्थ्रिया मिथिहोदों। लखिमपुराव पुलिसनि एनकाउन्टार। बे एनकाउन्टाराव 3 ड्राग्स पेडलार जखम। थांनाय हराव जादों। बे जाथाया मिथिनो हानाय बादिब्ला बहपुरियाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बान्दरदेवायाव 3 ड्राग्स पेडलारजों लोगोसे गोबांथार बिबांनि सन्देह गोनां हेर'इनखौ पुलिसआ हमनो हायो। नाथाय थांनाय हराव 3बो ड्राग्स पेडलारखौ लाना नायजोनो थांनाय समावनो बान्दरदेवानि बुधबारजाराव ड्राग्स पेडलारफोरा खारलांनो नाजायो। जाउनाव पुलिस जवानफोरा गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव 3 ड्राग्स पेडलारआ पुलिसनि गुलियाव जखम जायो होनना मिथिनो हादों। बबेखानि पुलिसनि एनकाउन्टार जखम जानाय आरो ड्राग्स पेडलारफोरखौ आजिजुर रहमान, राजेश मासि, शहीदुल आली होननानै सिनायथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।